दिनै 14 सेप्तेम्बर 32थि एक्स इन्डिया बि वेलफेयार ससाइटिनि मुंख्लं सान। दिनैनि बे मुंख्लं सानजों लोब्बा लाखिना आसामनि गुबुन गुबुन जायगायाव मुंख्लं सान फालिनाय जादों। गाहायै दिनैनि सानखौ एक्स इन्डिया बि वेलफेयार ससाइटिया मुंख्लं सान महरै फालिनाय जायो। बे सानखौ लोब्बा लाखिना सनितपुर जिल्ला एक्स इन्डिया बि वेलफेयार ससाइटिया मुंख्लं दिपेन दैमारिनि नखराव थांना मान बावहैनाय जादों। बेयाव बाहागो लायो बर' साहित्य सभानि गुबुन गुबुन बिबानगिरि, एक्स इन्डिया बिनि आफादगिरि फारिलाइ बसुमतारी आरो सनितपुर जिल्ला एक्स इन्डिया बिनि मावथि सोद्रोमाफोरा बाहागो लाना मावफुंनाय जायो। दानिया फै माखासे नुथाय नायदिनि। बे 14 सेप्तेम्बर गोथार मुंख्लं सानाव नुजाथिबोनाय एनडिएफबिनि मावथि सोद्रोमा नोंथांमोन आरो नैबे थाइगिरबारि गामिनिनो दिपेन दैमारिनि न'आव नुजाथिफैनाय बे गामिनिनो गासिबो रायजो नोंथांमोन, गोरों नोंथांमोन, दिनैनि बे गोथार सानाव आं जोबोद गोजोननाय मोनदोंदि बिथांमोननि मुंख्लं सान फालिनाया जोबोद मोजां जादों होननानै आं सानदों। आं आसा खालामदों बोसोरफ्रोमबो बेबायदिनो बिथांमोना फालिलांबाय थागोन, जिहेतु बेयो मोनसे गोथार सान एनडिएफबि गेदेर मुंख्लं जानायफोरनि। बिथांमोननि बे फालिनायखौ आं अरायबो बरायगोन आरो बिथांमोना उनावहालागैबाबो बिथांमोना बे मुंख्लं सानखौ फालिलांबाय थागोन। जिहेतु बिथांमोननि जिहेतु मावनाय, जिहेतु दिन्थिनाय बेयो जाफुंथारगोन, उनावहाय जाफुंगोन होननानै आं मिजिंथिबाय आरो जिहेतु मुंख्लं जालांनाय बिथांमोना सोरगोआव आलो गोजोन थाथों, आं बेखौ मिजिंथिनानै आं दिनैनि बे आंनि सुंद' बिबुंथिखौ आंनि सिगाङाव फोजोबबाय। आदसा, दिनैथ' मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा नङा होमबा? जिहेतु नोंथांमोननि फैबाय थानाय 3 अक्ट'बराव नोंथांमोननि जोनोम सान फैगासिनो दं। नोंथांमोना बे जोनोम सानखौ फालिगोन ना फालिया? बेखौ जोङो फ्लेग डाउन खालामबाय। फ्लेग डाउन खालामनायनि उनावहाय जोङो बे फ्लेगखौ दिखांफिननो हागोन बेखौ जों सानाखै। बेखौ बार्थडे हिसाबै जोङो 3 अक्ट'बराव फालिबोबाय थानाय जायो। दिनै बेखौ जोङो डाइरेक्टलि बुंनो हानाय नङा। जोंनि गेदेर गोलाव आरो आसाम सरकारसो बेखौ अबजेक्सन गैयाबा जोङो बेखौ फालिलांगोन होननानै साननाय थागोन। लोगोसे जों दिनैसिम बेखौ क्लियार बुंनो हाया। जोंनि गेदेर गोलावफोरा जोंनि सारमोना मा बुङो बेखौसो जों बे समाव बुजिनाया गोजोन्थों। मानाव गेदेर दिनै एक्स एनडिएफनि दैदेनगिरि आरो लोगोसे मावथि हान्जा नोंथांमोन आरो बे थाइगिरबारि गामिनिनो दान्दिसे बे मुंख्लं खुंनायाव नुजाफैनाय रायजो राजा नोंथांमोन आरो लोगोसे आंनि अमलाबद गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सार। दा दिनै जोंहा जाय दिपेन दैमारिनि नखराव बे 14 सेप्तेम्बर मुंख्लंखौ खुंनाय जादों आरो बेबायदिनो एनडिएफ आफादा 3 अक्ट'बराव जोनोम सान महरै फालियो आरो 14 सेप्तेम्बराव जाय जोहोलावफ्रा एनडिएफनि महर लानानै, आफादनि महर लानानै जिउयै मोदोमै जोहोलावजोफ्रा जिउ गारलांबाय, गोमालांबाय, हारिनि जाथिनि बिसोर माखासे रोजा रोजा सुबुंफोरा गोमालांनाय बिथांमोनाबो सोरगोआव आलो गोजोनै जिउ गोलाव जानानै थाहैनो हाथों आरो जोङो दिनैल' नङा, बोसोरफ्रामबो जों बेबायदि 14 सेप्तेम्बराव बे जोहोलावफोरनि मुंख्लंखौ जों सानखौ फालिबाय थागोन आरो फालिलांगोन। दिनै बे नखर दिपेन दैमारि मोनहा नखरनि गासैबो बिदा फंबाय, बिमा बिफा, बिब' बिनानाव जेरैबायदि खैफोदाव गोलैना दंमोन, बिनि मुंख्लं जानायनि फिक्स रिजाल्टखौ मोनाखैमोन। बे मोनि बेलायाव गोबां गामिनि माखासे खान्थि, बे खान्थिखौ माखासे मावफुंलांनो हायियाव, बावलांनो हायियाव दिनै फिक्स रिजाल्टखौ मोननानै दिनै बिथांमोननि नखरनि गासैबो सुबुङा गोजोननाय थाबाय आरो बोसोरफ्रामबो बेबायदिनो दिनै दिपेन दैमारिल' नङा, आंनि फंबाय दिलीप बर'आबो आफादनि माखासे खामानि मावनो थांनायाव आंनि फंबाय असे दिलीप बर'आबो जिउ गोमालांदों मिसामारियाव। दा जोंहा बे मुंख्लं आफादनि मुंख्लं फालिलांनाया
दिनै एसेयावनो जोब्बाय आरो लोगोसे जों बोसोरफ्रामबो बेबायदिनो बे मुंख्लंखौ जोहोलावफोरनि मुंख्लं जालांनाय बिथांमोननि मुङै जोङो आलो गोजोनै बावबाय थागोन होननानै आं दा बेखिनियावनो आंनि बिबुंथिखौ सुंद'यै फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। आदसा नोंथां, नोंथांखौ दिनैनि प्रग्रामनि सोमोन्दै बुंनो थाखाय खावलायदों। एनडिएफबिआ जेब्ला 1986आव 3 अक्ट'बराव जोनोम जानायनिफ्राय बेनि 2 बोसोरनि उनावहायनो जि बांबुरगोरा बिथाङानो फार्स्ट मुंख्लं जोंनि एनडिएफबिआव बिथांखौनो गोसोखांनानै आरो बिथांनि थैनाय समनिफ्राय लानानै दिनै 14 सेप्तेम्बर बे सनखौनो लानानै जोङो दिनै मार्टार्स डे होननानै फालिबोनाय जादों आरो बिथांजों लोगोसे गासै एनडिएफबिआव मुंख्लं जाबोनाय बिथांमोनखौबो गोसोखांनानै दिनैनि समावनो जों गासैबो जयैनो दिनैनि बे मुंख्लं सानखौ फालिनाय जादों आरो अराय समहालागै जों फालिलांबाय थागोन। जेब्लासिमहालागै बर' हारि थागोन, जेब्लासिमहालागै एनडिएफबि हिसाबै जेब्लासिमहालागै जों नांनानै जों अराय समहालागै जेब्लासिम थाबाय थागोन अब्लासिमहालागै जोङो बिथांमोनखौ गोसोखांबाय थागोन। बे थांखिजोंनो दिनैनि बे जोङो सनितपुर डिस्ट्रिक्ट एक्स एनडिएफबि वेलफेयार ससाइटिनिफ्राय दिनै बेवहाय जोङो गासैबो रायजो राजाफोरखौ लाफानानै न'खरनि बिदा फंबाय मुंख्लंनि न'खरनि बिदा फंबायफोरखौ लाफानानै जोंनि एनडिएफबिनि माखासे एक्स एनडिएफबिफोरजों लोगोसे रायजो राजाफोरजों लोगोसे जयैनो दिनैनि दिनखौ जोङो गोसोखां आरो दुखु फोरमायनाय दिनैनि समखौ जों लानाय जादों। बे सानजोंनो लोब्बा लाखिनानै धेमाजि जिल्ला गगामुग आन्सलिक एक्स एनडिएफबि वेलफेयार ससाइटियाबो मुंख्लं सान फालिनाय जादों। दानिया फै बेनि माखासे नुथाय नायदिनि। जोंनि दख'रानि गासै मावथिफारिया लोगो नोंथांमोनखौबो गासैखौबो आङो बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आङो खावलायहरबाय। धेमाजि जिल्लानि बोसोनगिरि आरो नोंथांखौबो बिबार बावनो थाखाय खावलायहरबाय। हारि माहारिखौ मोजां मोनग्रा जोंनि बर' जोहोलावजोफोर दिनै मुंख्लं जालांनाय 32थि सान मुंख्लं फालिनायाव नुजाथिफैनो हानाय जोंनिनो धेमाजि जिल्ला बारग' एनडिएफबि अनसाय आफादनि आफादगिरि आफादगिरि सार लोगोसेयैनो बेयाव बाहागो लाफैबावनो हानाय जोंनिनो गगामुग दख'रानि बारग' एनडिएफबि आफादनि मानगोनां आफादगिरि सार लोगोसेयैनो पिपल जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि
सेन्ट्रेल आफादनिफ्राय नुजाथिफैनो हानाय कनभेनर सार लोगोसेयैनो पिपल्स एक्सन कमिटि फर बरलेम मुभमेन्टनि धेमाजि जिल्लानि लोगोसे बारग' एनडिएफबि आफादनि बोसोनगिरि आदै सार लोगोसेयैनो जोंनि गगामुख दख'रानि सिङाव थानाय गासै मावथि लोगो नोंथांमोन जों दिनै 30 मुंख्लं सान फालिनाय एनडिएफबिनि जायफोर बिथांमोना हारिनि खामानि मावनानै मुंख्लं जालांदों बे बिथांमोनखौ जोङो दिनै गोसो गोथारै बरायना